ओरैबादि बार बारदों ओरैबादि थान्दा आरो ओरैबादि मोजां मोनदों आं गोबाव समनिफ्राय नेनाय अखा साला दिनै मोनायाव मोजां हाबाय ओमफ्राय जुखामा एसे अक्सिजेन मोननाय बादि जाबाय आरो नङाबाथ' अखा नेबाबो मोनलामोन अ माय गड थांनाय बाराव अखा मोनदोंमोन दिनैसो खनसे वान टाइम अखा हादों नायदो नै अखा मोननानै ओरैबादि मोसाबाय बार बारगासिनो दङ ओमफ्राय मोजां बाथ्राया बेनो आंनाबो जुखामा नै खुंहांबाय हरबायानो नै थाइनै हरदों नै थाइनै थनै थसे थनै बहाबा थसे थसे थनै थसे थनै थनैयानो गोजान जायो नै बेबो थसे थनै थसे थसे थनै जाहांबाय आरो प्रडाक्टआ मोनसेबो मिस गैया होनजागोन देनां खोन्थाबावगोन आं नै थसे थनै थनैयानो फैजोब्बायलै माथो देग्लाय जोलैया गदाबारि दै बियो गदाबारि नै जाहांबाय ओंखारनाय माने फैसा ओंखारबोहांबाय टेनसन गैला एबार नै ए हे लायनांसिगोन बैसागुआव नै गोजौआ दहायनाय गोजौ जाखाबाय नाथायबा बहाबा गाहायबो दङ बिथिंना एकदम हरबाय आरो नै जाहांबायलै जाहांबाय गोसोखौ मोजां मोनलायदों नुनानै ओरै नायबावनो र' नाय बिथिं एसे गाहाय दं बिदिनो बहाबा गोजौ बहाबा गाहाय जायो जेरै मानसियाबो सोरबा गाहाय थायो गोजौ थायोना सेम मारै दं रायजोफोर खोन्थाहरदो कमेन्ट्स खालामनानै नोंसिनिथिं अखा हादोंना हायाखै उदालगुरियाव अखा हादों दा गैलालाय नै दिनै 1 तारिख मार्च अखा मोननानै एसेबाबो सान्थि मोनबाय गयफ्राबो सान्थि मोनबाय आरो गासैबो बिफां लाइफांफ्रा सान्थि मोनबाय आरो बैसाग फैगौ ना दाथ' मा मास दायो सैथ्र' गोलैबाय खोमालै बारा मिथिलाय आं बेंगलिनिखौ नै बेयावबो थाइनै दङलै नै फ्राय थनैयानो रज'दों माथो थथाम रज'बा थसेया सेबथा जानो नागिरो बिथिं थांना थांलांलाय बिथिं थांबा एसे थांनाय र' ओइलै एम्फौ जाबा बिदि जायो बेमारा बिदि जाबाथाय एम्फौ जाबाय मुलि सारनो मोननांगौ दा रिक्स दंसै एम्फौआ दंखायो नै डेट मिन्स मा नै बेवहाय हाबबाथाय फिथाइयाव हाबबायथाय फिथाइया नस्थ' जाबाय सेवख्ल'जोबगोन ओंखायनो एम्फौनि सारनांगोन उपाय गैया आं थाल मोनखाबाय रायजोफोर एम्फौ साराबा जानाय नंला एम्फौनि मुलि नामखौ खोन्थानोसै नेक्स्ट लेभेलाव बिथिं गैथ'वा बिथिंहाय जाथ'वाखै आखाइजों गायनायानो बेस्ट जाहरबाय दा मेचिननि गायबा ओरैबादि गेप्स जागौमोन लांदां जागौमोन ओंखायनो देग्लाय थैनोबो मेचिना दङ आं मेचिनखौ भारा बिराद जाबाय बायनायनि दाम मोनफिनबाय आङो नाथाय आंनो खुद एबार मेचिनखौ गायाखै रायजोफोर मानो होनबा थांनाय बाराव आं थगायजादों आं मेचिनजों माने नै बिदि लांदां लांदां जानो नागिरो मेचिना ओंखायनो देग्लाय गायासै आं नै थसे थनै होबाय थथाम फैदों आसला बेना एसे बिमाया स्ट्रं बियो जेरै साथाम गाहाम जायोना मानसिफ्रा मालाबा एसरनि अननायाव बिदिनो आरो गाज्रि मोननो नाङा दे मोजांसो वाव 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 नै बाहाय लांदां बाव खिजालायगोन एकदम बरिया मोनदों गोसोखौ मोजां मोनदों दासो फैसिगोनलाय फैसाया लाब गैयालै पलिटिक्सआव थानानै रायजालाबायोसो खेथि मावनानै जा रायजोफोर बिन्दास बेमारा नै बे जाहैबाय बेमार माने एम्फौ नायदो नै ओरैबादि एटेक खालामखायो नै एलाय बेखौ मुलि साराबा जाला आरो फिथाइनि समाव बिबार बारजोब्बाथाय मुलि सारनोसै जा मारथारदों बेमारा नै बिदिनो आरो एम्फौआ माने गायबाय थानाय जुखामाव एम्फौ जायो फार्स्ट गायनायाव जेबो एम्फौनि ना हाग्रानि आं जेबो मुलि होनो हायाखैमोन नाथाय गायबाय थाबाय नालाय खिन्थु माने जिनिसा बोसोरथाम रानिं गायजायो मोनसे हायाव ओमफ्राय एसे गेप्स दोननांगौ माने बेलेग खेथि गायनांगौ आरो ओंखायनो आं माने आपकामिं इयाराव माने नेक्स्ट इयाराव आं जुखामखौ गायथ'ला रायजोफोर बेलेग जिनिस गायनोसै बेवहाय बेसर देमसि मा जायो गायनोसै नेक्स्टआव बावहयथ' माइबो गायनो हागौ बेसरमोन जोब्बाय
माने खनसे फार्स्ट गायजेननो हायाव बिराद मोजां जायो सेकेन्ड टाइमाव जायो थार्डआव जायो बा खनब्रै गायबाथाय हाया एसे गाज्रि जानो नागिरो खारन बुहुद मेडिसिन लागायनाय जायो नालाय हाया एसे गाज्रि जायो आरो हासार मोननायखाय नै एकदम गोसोम गोसोम जादों आरो अखा मोनबाय नालाय बरिया जानोसै आरो मारै दं रायजोफोर इलेक्सना खिन्थु मेआवसो जासिगोनदां जायफ्रा पलिटिक्सआव हाबथारनाय दङ नोंथांमोननि माबाया इलेक्सना मेआवसो जासिगोन मेआव ओमफ्राय एमसिसिआ 15 थारिख नङाबा 17 थारिखनि गेजेराव नांगोन मार्चनि दे होमबा रायजोफोर दोनबाय टाटा